दा जोंहाथ' बिराद खस्थ'नि गेजेरजों गथ'फ्रा खस्थ' खालामै दा दिनैसिमाव पारफेक्टआनो जाबाय मोसानाया। दा जोङो 6टा ना 7टासो दं आरो जोंहा मोसानाया 7टा। दा बेयाव जोङो मोसाग्लांनाय दङ आरो दाउस्रि देलाय आरो बारदै सिख्ला बागुरुम्बायाथ' थाखागोनानो जोंहा आरो रोनसोन्द्रि दङ आरो सा गोलाव दङ आरो ना गुरनायबो दङ जोंहा। साबेसे मोसाग्रा आरो दामग्राफोरा बाहागो लायो? मोसाग्रायाथ' गासै जोंहा 128 जन दङ आरो दामग्राफ्रा खमावबो 40 जनसो दङ आरो जोंहा। बिदिनो आरो आलदा मोसानायाव एसे मानसिफ्रा एसे बेलेग आरो माने रोनसोन्द्रियाव जोंहा माबा जागोन 64 जन आरो जेखाइ मोसानायावबो 64 जन जागोन आरो बागुरुम्बा बेफोराव 128 जन जागोन। हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय माबायदि साखाफारा जाखो? जोंहाथ' जाबायानो अलमस्ट माने जाजोब्बाय, पारफेक्टआनो जाजोब्बाय खस्थ'नि गेजेरजोंबाबो। दा खालि श' खालामनांसिगौल' आरो दा जोंहाथ' बिराद खस्थ'नि गेजेरजों गथ'फ्रा खस्थ' खालामै दा दिनैसिमाव पारफेक्टआनो जाबाय मोसानाया। दा जोङो 6टा ना 7टासो दं आरो जोंहा मोसानाया 7टा। दा बेयाव जोङो मोसाग्लांनाय दङ आरो दाउस्रि देलाय आरो बारदै सिख्ला बागुरुम्बायाथ' थाखागोनानो जोंहा आरो रोनसोन्द्रि दङ आरो सा गोलाव दङ आरो ना गुरनायबो दङ जोंहा। साबेसे मोसाग्रा आरो दामग्राफोरा बाहागो लायो? मोसाग्रायाथ' गासै जोंहा 128 जन दङ आरो दामग्राफ्रा खमावबो 40 जनसो दङ आरो जोंहा। बिदिनो आरो आलदा मोसानायाव एसे मानसिफ्रा एसे बेलेग आरो माने रोनसोन्द्रियाव जोंहा माबा जागोन 64 जन आरो जेखाइ मोसानायावबो 64 जन जागोन आरो बागुरुम्बा बेफोराव 128 जन जागोन। हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय माबायदि साखाफारा जाखो? जोंहाथ' जाबायानो अलमस्ट माने जाजोब्बाय, पारफेक्टआनो जाजोब्बाय खस्थ'नि गेजेरजोंबाबो। दा खालि श' खालामनांसिगौल' आरो दा जोंहाथ' बिराद खस्थ'नि गेजेरजों गथ'फ्रा खस्थ' खालामै दा दिनैसिमाव पारफेक्टआनो जाबाय मोसानाया। दा जोङो 6टा ना 7टासो दं आरो जोंहा मोसानाया 7टा। दा बेयाव जोङो मोसाग्लांनाय दङ आरो दाउस्रि देलाय आरो बारदै सिख्ला बागुरुम्बायाथ' थाखागोनानो जोंहा आरो रोनसोन्द्रि दङ आरो सा गोलाव दङ आरो ना गुरनायबो दङ जोंहा। साबेसे मोसाग्रा आरो दामग्राफोरा बाहागो लायो? मोसाग्रायाथ' गासै जोंहा 128 जन दङ आरो दामग्राफ्रा खमावबो 40 जनसो दङ आरो जोंहा। बिदिनो आरो आलदा मोसानायाव एसे मानसिफ्रा एसे बेलेग आरो माने रोनसोन्द्रियाव जोंहा माबा जागोन 64 जन आरो जेखाइ मोसानायावबो 64 जन जागोन आरो बागुरुम्बा बेफोराव 128 जन जागोन। हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय माबायदि साखाफारा जाखो? जोंहाथ' जाबायानो अलमस्ट माने जाजोब्बाय, पारफेक्टआनो जाजोब्बाय खस्थ'नि गेजेरजोंबाबो। दा खालि श' खालामनांसिगौल' आरो